भटखौ प्रमोटनो होगोन ना हाग्रामानो होगोन बेफोरखौनो सोंहरनो फन खालामबाय थायोलै दोन मा इसिबां रागालै सन्थला माबालै माबा नंनायनि नङिनि सोरखौ सापर्ट खालामगोन होनना सोंबाय थायोब्रा बिबारखौ ना आखाइखौ ना नोङो माबाखौ नांगोलखौ ना ट्रेक्टरखौ होननानै सोंहरबाय थायोब्रा जोंबायसोलै आङो गोथांथि मथ' होनै थानोबो होआब्रा माखौथो खोनासंबाय थायो नोंलाय जायखौ मोजां मोनदों बिनोनो भट होबानो जाबायना खोनासंनो दरखार गैयाब्रा माथो बुंबावनोब्रा सोंहरबाय थायो राहुल गान्धीखौ सापर्ट खालामगोन ना माबा नरेन्द्र मोदीखौ खालामगोन सोर सासेनो भट होगोन जोंबालां भटखौथ' जों डाइरेक्ट राहुल गान्धीनो माबा नरेन्द्र मोदीनो होनो मोनाना साधारन मानसिफोरा जोङो होनो मोनाना भट जोंलाय जोंनि साखाथियाव थानाय एमपि एमएलए फोरखौसो नोजोर होनांगोन दा बिसोरो जोंनि थाखाय मा खामानि मावनो हागोन बा बिसोर जोंनि थाखाय फोथायजाथाव नंगौना नङा जों बेखौसो नोजोर होनांगोन डाइरेक्ट जों गोजौनिखौ नाहरबा जायाना गोजौनिफोरा जोंनि गामियाव फैनानै जोंखौ खबर लायाना खबर लागोन नायगोन जोंनि साखाथिनि एमएलएफ्रासो नङा होमबा बेनिखायनो एमएलएफोरखौ सायख'नायाव जों गामिनि मानसिफोरा जों गावबा गावनो सायख'नांगौलै मालायनि खोथा लायालासिनो मानसिया बेसेबां गोरों गोरा बेसेबां खामानि मावनो हाथावगौ बेखौ जोङो मालायनि फुस्लायनायाव मालायनि बुरखायनायाव जोङो जेबो गंलायालासिनो गावबा गाव भट होनाया मोजां आरो सैथो बाथ्रा बुंबायलै जों मोजां प्राइम मिनिस्टारखौ सायख'नायनि सिगां जोंनि जायगानि एमपिखौ नोजोर होग्रोनाया मोजां जोंनि एमपिया बेसेबां खामानि मावनो हादों मावनो हायाखै बेखौ जों मानसियासो जों नोजोर होनानै भट होनांगौ आरो जाय फैसाजों जोंखौ भट होनो खावलायदोंना बे फैसायाबो जों रायजो राजानिनो बेनिखायनो जों रायजो राजाफोरा जाम्बा जाम्बि जायालासिनो गाव गोसो जानानै सोरनो भट होयो होबानो जाबाय खोथा खोनासं नाथाय सिं गावबा गाव खामानि मावबानो जाबाय दा आंखौ सोरबा बुंदों नार्जि बुदांनो भट हो अमा राजानो भट हो राहुल गान्धीखौ सापर्ट खालाम हाग्रामा सारखौ सापर्ट खालाम प्रमोद सारखौ सापर्ट खालाम बिदि होननानै बुंगासिनो आंखौ दा आं नायगोन सोर सासे मोजां खामानि मावनो हायो थिग बिदि हिसाबैसो आं भटखौ होगोन ओरैनो जाला माला भट होबा जायाना फारसेनिफ्राय नोजोर होखायोलै आङो जौ फाग्लाबाबो टेन्डार गोरोंखां बेनोलै जोंना रायजो राजाफोरा एसे बुद्धि सियानफोरनि खोथा लानानैनो गोजावलाबायो गावबागाव हारसिं डिसिसन खालामनो रोङा बेनि खेथ्रआव सोलोंथाइबो जाहैबाय नालाय आंथ' बे बाराव रावनिबो बुंनायखौ लायालै जाय सिएमआ गोजौआव थांनानै बाथ्रा बुंहैनो हायो जोंनि बर'नि जानानै जोंनि बर'नि गांनाय उखैनायखौ लानानै बुंहैनो हागोन बायदि नुयोना बेनोसो भट होगोन आं सैथो आं पार्टिखौ नायालै बै माखासे थिफुदलिफोर बायदि नङालां पार्टिखौ नायनानै खामानि मावग्रा मानसिखौ नायनानैसो खामानि मावगोन आं माला पार्टियाव हाबैलाबायनानै मोजांबाबो गाज्रिबाबो बे पार्टियाव हाबबानो बे पार्टिखौ गुन गायबाय थानाय मानसिखौबो सैयासोलां जोबनायावथ' रायजो राजाफोरनि आखायावसो थाहैयो नङा होमबा बेनिखायनो रायजो राजाफोरा रावनिबो खोथा खोनासङालासिनो गावबागाव भट होनाया मोजांलै माथो गावबागाव मोन्थाय दंखायो बे मोन्थायखौ जों साफ्रोमबो सुबुंनो होदों बेनिखायनो सानै हयै भट होनाया मोजां जाहाथे रावनिबो खोथाखौ खोनासङा सोरबायदि मानसिया माबायदि खामानि मावनो हाथावखौ बेखौ गाव हारसिंनो भटखौ होबोबानो जाबाय रायजो राजाफोर आंनि बायदि आरो जोङो सासे गोख्रों लिडार सायख'नायाव जों गासिबो सुबुङा मोन्थाय दं बेखौ जोंनिफ्राय रावबो सेख'नो हाया बेवहाय पलिटिकेल पावाराबो जेबो खामानि होआ गावबागाव थां गावबागाव होदो बास जाबायबो ओरैनो जाला माला सोरबा ओंखाम जाहोनो लिंहरबानो एसे फैसा होबानो बिनि न'खराव थांनानै ओंखाम जाहैनानै गोदै होननानै बुंबानो भट हैगोन बिदि जानो नाङा बास मानसिखौ नाय बर' हारिनि थाखाय जोंनि समाजनि थाखाय गामिनि थाखाय सोलोंथाइनि थाखाय बिदि मोजां खामानि मावनो हागोन बेखौ नायनानै भट होबानो जाबाय बास टालिया बिराद मोजां बाथ्रा बुंबाय नों जियानो जादोला गावबागाव सायख'नानै गावबागाव भट होबानो जाबाय मालायखौ खोन्थालायनो दरखार गैया सिं भट होलायबानो जाबाय दावराव दावसि जालायालासिनो दखाना सफैबायलै आंना आरो धन्यबादलै थफिराम दस्ति नोंखौ लामा ससेयाव लोगो मोननानै मोजां जाबाय दालाय बहा थांनो नागिरदों नोंलाय माथो बुंबावनो बे मावराजानि थाखायनो स्कुलाव थांनो नागिरदों आं ददे मेदामखौ लोगो हमनि ददे मेदामखौ आच्छा दे बे एमाव बेटानाबो मा जाबाय थायोब्रा आच्छा नोंसाना फिसाजोनालाय मा खबर बेना एन्ट्रेन्सनि रिजाल्टआ मोनबाय नामाथाय आंबो सोंलायलाङाखैलै बिमायासो एसे बेफोरखौ पात्ता लायो आंहा दखानाव थायैनो सोंलायनो बावग्रा जाबाय आरो इलेक्सन दावराव दावसिखौ खोनानानै खरानो जालाब्रा दाहाय गोदासो जौ लोंगोनलां दे अ नै मावराजायाबो दे होमबालाय थांदो नोंसोर लाय जामायला बापाव रिजाल्ट गोमा जालायनाय आंखौ जेबो बुंनांलालाय खरानो जाला मारै बेफोरबायदि जाखो आंना रिजाल्टआ आच्छा मानि रिजाल्ट मोनगोनलै नोङो मा मानि डिग्री फार्स्ट इयारनिब्रा
ओइ सालाङा बेखौनो मेट्रिकनिसो सानदों नोंखौ होद हायथाथाखाय नोंखौ आं मेट्रिकसो होदो सानदोंमोनलै आं हायथा नंगौना नङाबा आं बांद्राय हायथा नङाथ' मा गोदाव सोराव गदायदाय दासो डिग्री फार्स्ट इयारनि रिजाल्ट नागिरलाबायखो नोंलाय मा गदाय मा गोफोनलाय जोंनि समाजजों बेलेग समाजजों गोरोबो नामा जोंनि समाजाव मेट्रिक पासबो जाबाय थागोन ओइचएस पासबो जाबाय थागोन डिग्रीफोरबो जागोन डिग्री पासबो जागोनब्रा दा आंना डिग्रीनि फार्स्ट इयारनि रिजाल्टआनो गोमानानै दं आच्छा दे हनै सफैखाबाय स्कुलाबो आच्छा नों आंखौ स्कुलाव मानो लाबोखोब्रा कलेजावसो लांनांगौमोन खोथा दंब्रा खोथा बयनोबो खोन्थाथिंनोसो लानानै फैदों नामाब्रा प्रसाद राननाय बायदि थुद नों सिरि सिरिल थाथ'ब्रा नोंनि रिजाल्टखौ नागिरना मोनबानो जाबायना आच्छा थारानि लाल रिजाल्ट गोमादों औ दरे रिजाल्टआनो गोमाबायलै नैबे गथ'ना दा अननानै एसे हेफाजाब होलाय आंलाय बोरै हेफाजाब होनो हानांगौ जाखो बेखौ इउनिभारसिटियासो मिन्थिसिगोन आबे इउनिभारसिटियाव गोग्लैयो बेयावसो खबर लाहैनांगोन बड'लेण्ड इउनिभारसिटियावनोमोन मेडाम होमबालाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थांनांगोन बेयाव थांनानै खबर लाहैनांगोन सारा माब्रै गोमानो मोनखो होननानै नों एसे हेफाजाब होदोब्रा नोंहा एसे सिनाखि दङबा एसे हेफाजाब होदो आंना सिनाखि दं नालाय दङ अब्लाबोथ' नोंसोरनो थांनानै रायलायहैखानांगोन ना नोंखौ नायनो फैदोंब्रा मानो बुजियाखै बे फिसा खोथाखौथ' आङो इउनिभारसिटियाव थांनानै सोंहैनो हायाना जेबो गोरलै बाथ्रा नङाब्रा बेफोरखौलाय आरामसे सोंनो हायो आं नाथाय खोथाया जाहैबाय नोंखौ नायनो फैदोंब्रा आं थानाय एसे दैजों थादोब्रा आंनि रिजाल्टखौ माथा मारि करदो आच्छा दे जागोन दरे नों बुंलाय रिजाल्टआ बोरै गोमाथावथाव जाखो आं आरो माथो बुंबावनो इउनिभारसिटियावनो माबा मोनसे एसे फिसा गोरोन्थि जादों खोमा फिसा गोरोन्थि रिजाल्ट गोमानाया फेल जादोंना पास जादों बेखौ मिथिया दा बेनिखायनो इउनिभारसिटियाव थांनानैसो सोंहैदो नोंसोर माबोरै रिजाल्टआ गोमालायनांगौ जाखो होमबाबो नों खेबसे फन खालामना सोंहरलाय र' सोंहरनि आं दे सोंथार हेलौ बसुमतारी नोंसोरनि इउनिभारसिटियाव दाखालिसो होनाय रिजाल्टआ सोरबा सासेना गोमादों नामा नंगौ नामा आच्छा मा ए बिदिसो जादों होमबा आच्छा जागोन दे बेखौनो खबर लाहरनो फन खालामदोंमोन आं दा मा खालामनांगौ जाखो आच्छा गार्जेनखौ थिनहरनांगोन मा जाखो मा होनोखो खोथाया एसे कमप्लिकेटेड जाबाय माबायदि कमप्लिकेटेड मेडाम औ माबायदि कमप्लिकेटेडलै फेल जाखोना पास जाखो बे एमाव राजानि पेपारखौ एन्जरा जाबायनो एन्जरा जाबाय औ एन्जरा जाबायनो बाप ओइ एमाव राजा सरि दे एसे मिनिनि आं एन्जरा नोंनि पेपारखौसो मोनबाय होनबा मा आखिना फैनायमोन नोंलाय ना गोरान आखिना फैनायमोन ना मा आखिनायमोन नोंलाय लिरनायाथ' आं जेबो लिरखायाखैमोनलै पेपारखौ एन्जरा जानायानो मोजां जाबाय नामाब्रा ओरैनोबाबो आं जेबोखौ लिरखायाखैमोन होमबाबो दुखु जानानै थानि र' दालाय आंलाय मा खालामबावनांगौ जाखो दे बे इउनिभारसिटिनिसो गोरोन्थि इउनिभारसिटिया माबा मोनसे खालामगोन बे नोंथांमोना थांनानै रायलायहैबानो जाबाय गार्जेनखौ लिंहरदों आच्छा दे होमबालाय जों थांदिनि नोंखौ लोगो मोननानै गोसोखौ मोजां मोनबाय मावराजा बारा दुखु जानांला दे थोदो माथो खालामनो आरो दुखु जायाबालाय जाहाथे गोसो सिङाव बेसेबां मोजां मोनदों आं पाक्काखौ फ्रियावनो पास खालामखासिगोन बोरैबा रिजाल्टआ फैनाय मोनब्ला पेपार नायनाय मोनब्ला लाथिखौसो मोनजोबगौमोन आं मोजां जाबाय दा जा होगा अच्छा के लिए होगा होननायानो जाबाय आंनाव जो हुआ अच्छे के लिए हुआ होननाय जाबाय माथो नालाय बांद्राय खुसि जाजानाय नङा गोसो सिङाव जाबाबो सायाव जाजानाय नङा नोंथांमोना दसे जिरायथ'दो जोंना श'आ अन इयार जानो थाखाय एसे टाइम दंबावो अब्लासिम नोंथांमोना गावजोंनो गाव सिनायथि लालायफिनदो दे आं नोंथांमोननो थाखाय जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामहैनि मालाय नारजिबुदां मा खावब्लाब्ला आच्छा बे अमा खर'खौ मानो लाबाय थायो नों मानो लाबाय थानांगौ जाखोब्रा बे अमा खर'आ आंनि सिम्बल बेजोंनो मानसिफोरा आंखौ अनसायगोन बेयावनो भट होगोन रायजोफोरा आंनो बा एसेबां फोथायनाय दं गावनि सायाव फोथायनाय थाबासो गोख्रों जानो हायो स्ट्रं जानो हायो दे मोजांनि बाथ्रा आच्छा बारु थाइबानि लारु नारजिबुदां नोंथ' आंनि अपोजिसन पार्टियावसो सिखारबायलै नों मानो आंनि एगेन्सै ओंखारखोब्रा देग्लायनि इलेक्सनाव आं जेबो बुंथ'ला थिखादारावनो मोजांलै नों नारजिबुदां मानो पलिटिकेल लाइनाव फैनांगौ जाखो पलिटिकेल लाइना बिराद बेले बेजे मिथिबायना नों थिखादार जानायानो इन्जिनियार जानायानो नोंना बेस्टब्रा नों बेफोरबायदि लामायाव फैनाङा ना नों समायालै नारजिभाइ नों समाया मा गिदों नामा थै नोंखौलाय मानो गिनांगौ जाखो खुगायावलाय बयबो मोसाब्रा गोसो सिङावसो दाउसा जाखोमायो बेबो इलेक्सननि दिनाव इलेक्सननि समाव रावबो गावखौनो दाथि बुंनानै लानो हाया जे आं देरहागोन खुगायाव बुंदोंबाबो गोसो सिङाव गिनाय फैयो मिथिबाय आं देरहाखागोन आं मिथिखायो दे नों देरहायोबालाय मोजांनि बाथ्रा आच्छा नों देरहानो गोसो गैया नामा रायजो राजाया सोरखौ देरहायो बेवहायनो गोजोननाय दं आंहा आंखौ देरहाहोबाबो होबाय नोंखौ देरहाहोबाबो होबाय आच्छा नों देरहानो गोसो गैया होमबा जेबो नङा दे मोनसे खामानि मावनो हायो इलेक्सनाव जुदि नों जेनबाबो ना
आंजों सिं सिं सापर्ट थाबानो जाबाय मिथिबाय जुदि नों इलेक्सनाव देरहायो अब्ला आं नोंजों सिं सिं सापर्ट थागोन जायखिजाया जोङो समाजनि नोजोराव दुश्मन जानानै थालायगोन आरो ना खिन्थु सिं सिं जों लोगो जाखोमालायबाय थागोन नङा होमबा सासेया सासेनि निदानाव जों हेफाजाब होलायबाय थागोन ना मा बुङो नारजि बुदां आंलाय माथो बयखौबो हेफाजाब होबाय थाखायो नङाब्रा पलिटिकेलनि लाइनखौसो बुंदों आङो नों आंजों सिं सिं थाबाय थाब्रा नों जुदि जेनबाबो आंजों लोगो जाबाय थाब्रा सा मानसिफोरा नांलायथों बुलायथों जेबो अरजाया जों सानैया मोजां थाबानो जाबाय बाखि पलिटिकेल रायजोआव मा बेनिफिट दं जों राननानै लालायगोनब्रा ना मा बुङो फुस्लायदों नामाब्रा आच्छा बिदिसो फुस्लायो होमबा मानसिफोरखौ होद मा फुस्लायनायनि खोथा बुंदोंलै आं नोंखौ जेनेबा आंजों थाफा होननानैसो बुंदोंब्रा आं जेनेबा आंबो नोंजों थाफागोन ना जि बेनिफिट दङ पलिटिकेल रायजोआव जों राननानै लालायगोनब्रा ना मा बुङो नारजि बुदां मोजां नंगौना नङा आइडिया हो बुंलाय आं जेबो बुंनो रोंथ'वालै आच्छा नोंथांमोन जोंना अनियाराव फैनो जाबाय दे श'आ लेंहरनायनि थाखाय गोजोननाय थाबायलै नारजि बुदां नोंनिसिमबो दा जों अनियार जानोसै दानसोरां दे अके बिदिब्ला खुलुमबाय लाब्रा बड' चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायनाय थाबाय दिनै फिन खेबसेबाव जों लानानै फैलायबाय गरम गरम खबर लोगोसे आंजों लोगोसे दंफायो मानगोनां अमा राजा आरो मानगोनां नारजि बुदां दिनैनि बे बेलायाव जों मोननैबो पार्टिनि खोथा खोनासंगोन मोननैबो पार्टिनि जोङो बाथ्रा मिथिनो मोनगोन सोरनि गोसोआव मा दं मा गैया गासैबो जों मिथिनानै मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना निउसखौ नायबाय थादो आच्छा अमा राजा नोंथाङा फिन खेबसेबाव इलेक्सनाव गाखोनो मोननानै माबोरै मोनदों मोजां मोनदों बेनिखायनोथ' गाखोबावनो नागिरदों आच्छा दे आच्छा नारजि बुदां नोंथाङा माबायदि मोनदों गोलोम बोथोर फैनायखाय बिराद गरम मोनगासिनो गोजां बोथोराव गोजांगौमोन दा गरम जादों आरोखि माने पलिटिकेल रायजोआव आगान होनो मोननानै माबायदि मोनदों होननानै बुंनो नागिरदों आं दासिमबो आं पलिटिकेल रायजोआव आगानखौनो होआखै आं बोरै खोन्थानो हानो दा सैथो बाथ्रा आच्छा नोंथांमोननाव आं मोनसे कुइसन सोंनि सानैनावबो नोंथांमोना देरहाबा रायजो राजानो मा होगोन आच्छा बुंब्रमा मोनसे खोथा मिथिनो लुगैदों आं बे नोंनि निउस चेनेलाव हिन्जाव खारनाय हौवा खारनायनि निउस होबाय थायोना बे गैथ'थारला नामा नोंनि सोमोन्दैसो सोंदों दा मा उल्थां बुल्थांलै माथो जाखो आं कुइसनसो खालामदों बिसोरनि निउस चेनेलाव डेन्जार निउस होयो हौवा खारनाय हिन्जाव खारनाय सोरखौबा हमनानै बुनाय नाया बिदै दैदोंनो ना गोराना खारनो हादोंनो बेफोरबायदि निउस मिन्थाव निउस होयो बेफोरखौ बाद होदो दे नों रायजोनि मा मोजां खामानि मावनो हागोन दे बुं आंथ' रायजोनि बिराद मोजां खामानि मावबोबाय इयुनावबो मावगोन औ नोंथाङा रायजोनि मा मोजां खामानि मावगोन एसे रायजोफोरनोबो फोरमायदो जुदि आं इलेक्सनाव देरहायो होदां मिनिनो ओंखारोलै मानि थाखाय आंबो जुदि पलिटिकेल लाइनाव फैनानै आंनि खामानिखौ मावफुंनो हायाबा थगायसुला जायोबा आं मा जानांगौ जाखो बेनिखायनो मिनिनो ओंखारोलै आं अब्लाबो दा नोंथाङा मा होननो सानो दा मा होनबावनो आं अब्लाबो दिमागाव मोननैसो खोथा जाखांफैदों जुदि आं इलेक्सनाव देरहायो अब्ला आङो सोलोंथाइ आरो देहायारि फाहामथाय माने हस्पिटालफोरखौ फ्रि खालामजोबगोन बेयाव सरकारि प्राइभेट जेबो थाया गासैबो फ्रि जाजोबनांगोन गासैबो इकुवेल जाजोबनांगौ इउनिफर्मा गासिनाबो मोनसे जाजोबनांगौ जेराव मोजां गाज्रि जेबो फारागथि गैया नोंना साबसिन बै स्कुलना साबसिन बेफोरबायदि जेबो फारागथि खालामजायनाय नङा हस्पिटालफोरा गासैबो फ्रि जाजोबगोन आरो गासैबो इडुकेसनखौनो फ्रि खालामजोबगोन आं सिमाङाथ' नोंना बिराद गिदिर नोंथांना इयुनाव CM जाहैनायनि खोथा सानदों नामा दैया बोहैनानै लैथोमायाव मोनहैबालाय माथो गिदिर बाथ्रा नङा होमबा नुबाय मिनिदों बियो मिनिनानै बुंदोंबाथाय बे थगायखाथारदों आरो मिनिनानै बुंबा थगायनाय जायो नामाब्रा मिनिनोबो मोनला होमबा मिनिनाय माने थगायनाय मानसियासो मिनियो मिथिबाय आच्छा होमबा नों मालाबाबो मिनिया नामा नोंनाथ' माथो हाथायानो 35टा ओंखारजोबलायलायो हाराव देलाय मिनिलाय मिस्टार नारजि बुदां नोंथाङा जाय आयदायाव रायलायगासिनो दं बिनिफ्राय एसे गोमालांनो हमदों नोंथाङा फैफिन जायगायाव फैफिन बुंब्रमा आंबो मिथिगौ आं जायगायावनो दङ आं गोमायाखै आरो मोनसे खोथालै नोंसोरनि बे निउस चेनेला मासे गोलाव बाथ्रा बुङो फंसेखौनो हो एसे खम खालामदोब्रा नांगौखौल' बुं मा मोनसेखौनो मोननै मोनथाम खेब्रै खेबा बोब्रायलायो गोदान सोदोब सोनानै हो मोनसे सोदोबखौनो मोनब्रै मोनबा होनाङाना जों खोनासंनो बालायलाङो बे मानसिजों मा जाबानांगौ जाखो ओइ नारजि बुदां मोजां खामानि मावनो गोसो दंना गैया रायजोनि आंलाय माथो गोदोनिफ्राय रायजोनि मोजां खामानि मावबोगासिनो खोथाया जाहैबाय रावबो नुसनाखैसो आच्छा अमा राजा नोंथाङा बे खेबाव देरहाफिनबा रायजोनो आरो मा होबावगोन आरो मा होखो नोंथाङा देरहानानै मा होआखैब्रा आंबो होबाय बिराद होबाय आंबो एबार जाय जायगायाव दै गैया जादोंना बे जायगायाव आङो दैमा मोनसे खालामनानै होजोबगोन
आच्छा दैबाना लोमनानै न'खर बुखारलांनाय नामा? वाइला बिदि बोरै जानांगौ जाखो? मिस्टार नार्जि बुदां नोंथाङा अपोजिट पार्टिनि बिराद मोजां रल खालामगासिनो माथो। आंलाय माथो बुंखो? आं बुंदोंल'सो। आं बुंबानो जे जाजोबगोन बे नङाना आरो नों बुंबानो जे जाजोबगोन बे नङाना। हैद नोंजों जेबो जानाय नङालै। जायखिजाया आं बे इलेक्सनाव देरहाफिनबा गासिबो मानसिफोरनो मोजां सुजुग होगोन। आंबो बे खोथाखौ बुंनो हायो। होमबालाय बुंदोब्रा। मा बुंलायनांगौ जाखो? सिं सिं खामानि मावबानो जाबायना। बिथांमोना गावसोर सानैजों एसे बोरैबा हेब्रा हेब्रिसो जानो नागिरबाय। बेनिखायनो जों श'खौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै। आसा खालामो नोंथांमोना गावबा गावनि मन पसन्दनि बिजाथिफोरखौ भट खालामगोन आरो जायफोरा उन्दै उन्दै गथ'फोरा खालि भटनिल' खोथा रायलायबाय थायो, खालि गावजों नांलायलायबाय थायो, बेफोरखौ एसे बाद होनानै एसे साननो सोलोंदो। अबेयावबा माबायदि जागोन मालायखौ गियान होनायनि सिगां गाव गियान लाग्रोदो। बेनिफ्राय साखाथि बाखाथि नोजोर होदो। सोर माबायदि बिजाथिया माबायदि रोखोमनि मानसि बेखौ नायग्रोनानै नोंथांमोना गावबा गावनि मोन्थायखौ होदो, माने भटखौ होदो। अब्ला दिनैनि निउस चेनेलखौ दिनैनि रादाबखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। बाय।